जों दा लामायाव मोनफैबाय आरोना ओमफ्राय बयलारनि दखानासो खुलिदोंना खुलियाखै नायनांगोन एथ' फुङाव खुलिनाय नङा खोमा फुं माने दा 8टायानो जासिगोन आरोना एकदम सानखादा आरोना 3 केजि जानाय मासे लांखानोसै आरो गोगोम जाखानोसै माने दिनै 1 जानुवारि नालाय ना मैया वेटिं नाइटआव जानाय जादिया लोगोफोर बयलारफ्रा मोनफैबाय दानाबा बयलारखौ लानोसै बयलाराबो दाम बारायना होबाय जाहैबाय मानोना हरसेयावनो नै लोगोफोर लाबोबाय होख्लायनोसैगोन दिनै मख्लायनाया लोगोफोर बेनो आरोना माबाल' 3 केजि जानाय मोनदे आरोना 2.5 केजिल' माबा ओमफ्राय दा आंथ' गोदाया नालाय आंथ' गोदानो हाया बेनिखायनो फंबायखौ लिंहरनांसिगोन बेखौ गोदा होनांसिगोन माने आङो मैया हरावनो जागोन सानदोंमोन आरोना ओमफ्राय मानि थाखाय जानाय जादिया होनबाथाय आं इथिं बुथारनोबो मोना ओमफ्राय इथिं हरबो जाबायना हरनि 7ता 8ता गाहाम जाबाय ओमफ्राय सोर दाननो सोर गोदानो सोर दै फुदुंनो एकदमबारे गोबाव जागोन होननानै बेनि थाखायनो मैया हराव पार्टिखौ जानाय जादिया माने ओमफ्राय दिनै आरो सानावनो जानोसै होननानै साननानै थाबाय माने मैया हर बेनिखायनो दिनै आरामनो जानोसै न'खरैनो 1 जानुवारि नालाय लोगोफोर बारल' इमान लेथ्रा होजासिगोन दिनै होजासिगोन दै गुदुं फुदुंगासिनो याय बयलार खिया गारनानै दोनबाय आरोना फंबायखौ लानोबा लिंहैनांसिगोन सरि लोगोफोर आं दिनै माने भिडिअ बानायनाय इन्ट्र'खौनो होनो बावदों आरोना थ' हेल' गाइस वेलकाम बेक होननानै मोनसे गोदान भिडिअ गासिबो बरायनाय जाफिनलायबाय नै बयलारखौ बुथारखांबाय आरोना आइया बुथारबाय दानबा गांखौ फुगासिनो नै ब्रुट दा थाब थाब जानांगौ थाखायनो एकदम रेडि जाबाय ना नोंसोरा पार्टि जानो रेडि जाबाय पार्टि नोंलाय नोङो कुमलाया आंबो रेडि जाबायगोन इ जाबा जोबजोबखागोन ओंखायनो जाथ'आ होनदो दा सबाय लायनो थानांगोन सबायदों जानांगोन आरोना बयलारखौ सबायदों ओमफ्राय आरो भाजानो एक्सट्रा जानांगोन दा सबायखौ लानानै फैनोसै दाखालि लाबखानाया एसे दंबावो आरोना सबायखौ लाबाय दानाबा हुख्रेमहैनोसै आयं लानाव हुख्रेमहैनोसै आरोना जानाव हुख्रेमग्रा गैया ओंखायनो आयं लानाव हुख्रेमसै सबाया गोरलै आरोना गोथाव जागोन बायदि मोनदों माने आङो नै बेनो आरोना लोगोफोर सबाय हुख्रेमनाया इखौ ओरै फिदिंना होनांगौ आरोना ओमफ्राय सबायखौ बेहाय होना होनांगौ होमबाना ओरै फिदिंबानो सबाया सेस गेग्रुबलांजोबो माने बे दोनना लानोसै सोर सोरानि न'आव बेफोरबायदि मेसिना दों खोन्था आरोना कमेन्ट खालामना हरबानो जाबाय सोर सोरनाव बेफोरबायदि सबाय हुख्रेमग्राया दोङो कमेन्ट खालामना खोन्थाहर हुख्रेमखांबाय आरोना लोगोफोर आधा केजि सबायखौ हुख्रेमनो थाखाय माने 5 मिनिटबो नाङा आरोना बिदि थाबाथाय कमप्लिट जाबाय आरोना जाव थांखानांसिगोन आं ओरै बिराद सिम्पोल आरोना बेफोरबायदि थाबाथाय सबायफोरखौ हुख्रेमनो थाखाय आरोना आवगोल जोंहा आबौआनो बानायनामोन आरोना बिराद गोबाव जाबाय माने ना खमसे खम 100 बोसोर बारबाय माने बे बुस्थुआ बेदरखौबो गोदाबाय आरोना गोदोनाखैलाय मानो दानाखै केमेरामेन माबा बेदर गोदाग्रा गोदोनाया गोगोम दांनोसैबा देरां लोंगोन नामा गिलाससे गिलासबाखौ लोंगोन बिदि होनना नोंथांमोना साननाङा लोंग्रा मानसि नङा जाग्रासो खानाया माथो बिराद गुसुं ना बेखौनोथ' सानदों दे आरो गोलाव लाबावनो गोलाव लाबाव गुसुंथार
Gedor geda खादो आरो ना माने gedor बयलारा गेब्लेलाङो नालाय इथ' लबर बुस्थुसो नालाय ना बयलार खिया मानसि खि बायदि गोमोथार माथो बिबु सेरगासिनो हाया लबर ना मा होनदो लबरबालाय मा एने बुरि मानसिफोरा माने इसोरना आथिं खर' गांखं इफोरखौसो मोजां मोनो माने आंथ' बेदर नङा फुटबल बायदि जायगायावनो गोसो जायो माने आङो जानो मोजां मोनथारो आं एसेबो मा नायदो माला बेदर हरनो हागोन सानदों नामा नोङो हा माला बेदर हरनो हागोन सानदों हा गोदाखांबाय इखो दोननांसिगोन ओमफ्राय नैथिं आरो आथिं खर' बिबु गांखंफोरा दानना लाबाय इसोरनि जागोन आं नायखो आं हारसिं जाजोबनोसै कामलासो जाखाबाय ओरैनो सिन्था खालामबाय थादो बाथोन देगासिनो इथिं सिटारा बिराद लाजि इयो ओमफ्राय नै साराय लायनो थांदोंमोन साराय लायनो थांनायाव माने आदाला चिकेन बिरियानि हरदों माने नायो चिकेन बिरियानि आंथ' जायालै आं मोजां मोना इफोरखो जाखायानो मा ओइ आथिं आखाइ बिबुखौबो जाखाया आङो नायबाय था जामारखाया माथो बिखाखौ जायो आरो नै आथिं खर' गांखंफोरा मोनसिगोन आरोना नै गसिदों एवदो मैथिया नै बानलु सायगासिनो आरोना देगोन दा ओंखाम ओंख्रि संनांसिगोन नालाय दे थाबनो सासेया चिकेन बिरियानिखौ जागासिनो नै दा थाबनो जोंना पार्टियानो दाबो जालालै ओंखामखौनो मोनजानो नंला माथो दाबो मोनाखै मा इयो दा सबाइ रुदो मालाय जाग्रोबायानो माने इसोरो जोंखौ गारना जों बेरायनो थांदोंमोन जाग्रोबाय आलु आखाय टुम्पु दुस कुम्बल नों जायाखै हा लोगोफोर ओंख्रिया मोनबाय आरोना ओमफ्राय आथिं खर' एवनाया मोनबाय ओमफ्राय नै भाजाया मोनाखै आरोना आं भाजाखौ नायदो हा आयदै गरमथार माथो भाजाखौ बेसरदोसो एवदो माने ना सुइटार लाना फैबा रानि आंनो जासिगोन दसे उनाव पार्टिया जासिगोन आरोना दसे उनाव मोनखांनायनि उनाव जानोसै आरो मा आलु जोब्बाय नामा नोंखो हा अनुराग पार्टिखौ जानोसै आरोना लोगोफोर बेसिमल' आरोना नै नुबाय सबायदों माबा ओमफ्राय बेसरजों आख' बेदर रुनाय आरोना एकदम गाइस गोथाव एकदमबारे बेदर होननाय बुस्थुखौनो जानो बाबाय आरोना मेनफेज जागासिनो नालाय एकदमबारे सानाव जादों हराव जानाय जादों आरोना बेनि थाखायनो एकदम बेदरखौनो नायनो बाबाय माने माबा जानोसै ना ओंखाम एसे खिनाय बायदि बरा गोथाव जाखादों आरोना मा गोथाव जादों बिराद गोबावनि उनाव दिनैसो बिमान संनाय मोनजादों आं बिराद गोथाव मोनदों आरोना तो हेलो गाइस वेलकम बैक अगेन आंनि मोनसे गोदान भिडिअ गासिबो बरायनाय जाफिनलायबाय दिनै जाहैबाय जानुवारिनि 2 तारिख आरोना लोगोफोर ओमफ्राय जों दा पार्टि जानो थांनो ओंखारदों आरोना बोराय पार्टिजों आमाय मोसानो ओंखारदों आङो पार्टि जानायनि लकेसनानो जाहैबाय सिमेन्ट नेना दं आरोना मैया बेसेसो मोसानाय नै आमाय नेना दं आरोना बक्सखौ लादों ओमफ्राय बक्सखौ आं दा लानांसिगोन जों बाइकजों थांगोन नै दानाबा लोगोफोर लामायाव मोनफैबाय आरोना दिनैनि पार्टिया हेपि जागोन आरोना नोंथांमोना होनदोंमोन ना एकदमबारे आधा धामाका पार्टि लाबोनानै पार्टि भिडिअ लाबोनानै बे भिडिअआ धामाका जाबाय नायनो जों जायो आरोना नोंथांमोना सिमेन्टनि थाखाय नुवाखै सोर गोजाननिफ्राय नावबानो जाबाय आरोना मबाइल खालामब्लानो भिडिअ खालामना दोनबाय थारमाने नै लोगोफोर बोरमाखौ लांफैबाय आरोना जोङो मानो होनोबा दिनैनि पार्टिया माने लकेल जागोन माने बोरमा खासि लोगोफोर बाइकआव खानानै जाबाय दानबा बोरमाखौ
ओमफ्राय थांबाय थानोसै नैबे जाहैबाय कका कला पेप्सि बेबि नों सेक्सि सोर बेसे होनो नागिरदों संसार नामा नेम नामा धोरोम नामा हालाय हाबाय गोसो थोनाय नागिरनायाव थाबाय आं गैयाथाय गैया मानो दाखौब्लाबो हाखायसिगौ आं बे संसाराव गाज्रियासो होंगो दोंगो मोजाङा गैया आबा मोजाङा गैया गोजोना फंलें लें साननाय बाजों सोरखौ नाहरदों नोंलाय खायलें खायलें गोजोना फंलें लें साननाय बाजों सोरखौ नाहरदों नोंलाय खायलें खायलें सोरबा आदा दङ सोरबा गुबुन दङ सोरबा हिर' दङ